बाक्सानि रुपहीआव खुंगा 25थि सा 11 BLT मुंख्लं सान फालिथाय। काबादि गेलेनायखौ बेखेवगिरि महरै बाहागो लादों सालबारि बियाबनि MCLA दिगन्त गयारिया। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय रुपही हालामनि सिङाव थानाय हांसरा सेरिकालसार फार्म साखाथियाव दिनैनिफ्राय साननैनि हाबाफारिजों सा 11 BLT मुंख्लंफोरनि मांखरसालियाव गुबुन गुबुन बोसोरफोराव फालिबोनाय बायदि देग्लायबो गाजा गोमजायै फालिदों। दिनै गिबि सानाव गोजान खारनाय बादायलायनाय, काबादि आरो बुलुर बादायलायनायखौ लाफानानै 10 आरो 11 डिसेम्बर खालाराव साननैनि हाबाफारिजों खुंगा 25थि सा 11 BLT मुंख्लं सानखौ गाजा गोमजायै खुंफुंनाय जादों। गाबोननि हाबाफारियाव फुंबिलि समनिफ्रायनो गोबां हाबाफारि लानाय जादों होननानै फोरमायदों सालबारि बियाबनि MCLA दिगन्त गयारिया। आरो गाबोन गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया, बेजों लोगोसे माखासे EM फोरबो बाहागो लागोन होननानै फोरमायदों MCLA दिगन्त गयारिया। दिनैनि गिबि साननि हाबाफारियाव सालबारि बियाबनि MCLA दिगन्त गयारिया काबादि गेलेनायखौ बेखेवनानै खौरांनि गेजेरजों बिबुंथि लाखिनायजों लोगोसे बयखौबो रायजो राजाफोरखौ बाहागो लानो थाखाय खावलायहरदों। जोंहा आवगायनिफ्राय बड'लेण्ड मुभमेन्टआव थ' BLT निफ्राय 2000 सननि 11 डिसेम्बराव जोंहा खनसेदोनो 11 जन मुंख्लं जादोंमोन। थ' बेखौहाय जों बोसोरफ्रामबो बे मुंख्लं सानखौ जों फालिबोनायबो जायो। बे जोंनि ओनसोलनि सालबारि साब डिभिजननि हासरा सेरिकालसार बे फिल्डआव बोसोरफ्रामबो बे रुंसारिफोरखौ जेराव जोङो आवगायाव जे 2000 सनाव जों बेवहाय श्रद्धान्जलि माने जोबथा श्रद्धान्जलि खालामना बेवहायनो दोनदोंमोन नालाय, बेखायनो जोङो बोसोरफ्रामबो माने 11 डिसेम्बराव जों बोसोरफ्रामबो फालिनाय। बेनिखायनो बे बोसोरावबो माने साननैनि हाबाफारि लाना जोङो सिलभार जुबलि 10 डिसेम्बरनिफ्रायनो जों जागायजेनदों। दिनैहाय फुंनि समाव दंमोन जोंहा माराथन खारनाय रेस्ट, आरो बेवहाय दा जोङो भलिबल गेम दं आरो लोगोसे काबादिबो बेवहाय जोङो खेला खुंनाय जागोन। थ' बिराद मोजां परिबेक आरो लोगोसे जोंहा गाबोनो बेसेबां रिंगामोन? थ' फुंनि 8 बाजिनिफ्रायनो जों गाजा गोमजा जोंनि मुंख्लं बिबार बावनाय थागोन। लोगोसे जोंहा बेवहाय BTCनि गाहाय खुंगिरि बिथां जोंनिनो मानिजाथाव BPF दोलोनि आरो BPFनि BTCनि गाहाय खुंगिरि श्रीजुत हाग्रामा महिलारि बिथाङाबो बाहागो लागोन। लोगोसे जोंनि BTCनि जेसेबां EM फोर दं बिथांमोना जोंनाव बाहागो लागोन। आरो मा बहुद मोजां गोदोनिफ्रायनो हेफाजाब होबाय थादों। जेराव जोङो बड'लेण्ड मुभमेन्ट जानायावसो मुंख्लं जादोंमोनथ', बेनिखायनो जोंनि ओनसोलनि जेसेबां सालबारि साब डिभिजन हक आरो साइडनि जोंहा कख्लाबारि समस्ति दंबोयो, बेसोरो गासैबो जोंखौ मदद होनानै जोंनि बे हाबाफारिखौ गाजा गोमजायै माने फालिबाय थायो। आरो मा जों आवगायनिफ्राय मुंख्लं जाखांनायनि उनाव जि मुंख्लंफोरनि न'खरनि जेसेबां जि मानसि दं, दा माने सोरबा बिधबा जालांबाय, सोरनिबा फंबाय मुंख्लं जालांदों, बिसोरनि थाखाय जोङो गासै बेवहाय 11 जन मुंख्लं जादोंमोन नालाय गासैनोबो जों 5 लाख 5 लाख खनसे होखांनाय जाबाय। आरो मा जोबगोन जों इनभाइट खालामजोबदों, गासैबो फैगोन, फैनानै जोंजों बाहागो लाफैगोन। आरो गासै जोंनि ओनसोलनि जेसेबां आंनि समस्तिनि सालबारि समस्तिनि आरो कख्लाबारिनि रायजोफोरा गासैबो फैना बेवहाय माने बाहागो लाफैगोन। आरो मा हारिमु मोनाबिलि आइडियाबो दं, बेवहाय जोंहा लेंहरजानाय आलासि दंखायो। दङो स्वरगियारि IR माने रेडिअ सेन्टाराव बिथाङा आर्टिस्टमोन, आरो बिग्राय ब्रह्म दं, बिथाङाबो मुंदांखा गोदोनिफ्रायनो बर'नि मुंदांखा माने देंखोगिरि। लोगोसे पुर्निमा बसुमतारी दं क'क्राझार, बिथाङाबो गोदोनिफ्रायनो माने मुंदांखा माने मेथाइ खनगिरि। आरो नारायण बरगयारि, नयन बरगयारि। बिथाङाबो फैगोन। आरो लोगोसे दङ बुहुद दंबोयो बुंनो गोनां, माने आर्टिस्टफोरा बेवहाय गासै जोंना 7 जोन बेवहाय बाहागो लाफैगोन। रायजो राजा। बिथांमोनखौ गाबोनो, दिनैथ' दिनै स्पर्टस गेलेनाय, गेलेमु आयदाया थाखाबाय आरो लोगोसे गाबोन फुंनिफ्रायनो बिबार बावनाय आरो जोंनि जुथुमा, आरोबाव मोनाबिलि देंखो मोनाबिलिखौबो जेन ग्रोम ग्रोम फैनानै जोंखौ हेफाजाब होयो, बेखौनो खावलायनाय थाबाय। हिसाबै आं ओरैहाय सोंनाय जायाखै बेसेबां बेसेबां मा। फार्स्ट प्राइजखौ होनदों मा भलिबल ना 25,000 आरो सेकेन्ड प्राइजआ 20,000 बिदि थागोन। आरो मा आरो ओरैहाय काबादि दं, बेवहायबो 10,000 होनना खोनादों आरो लोगोसे माबाया राना 6-7,000।